मानि नाम्बार रायजोफोर जों मा मायने एल'ग्रा बे माजों एल'आ होनग्राया बिनि नाम्बार इखौ जों प्रेंक खालामगोन नोंथांमोना नायबाय था आं फन बुनि र' हेल' हेल' ओइ आदा एल'ग्रा नों बहा दङ नों आंनि हिन्जावखौ मानो एफा इदि भिडिअ होबाय थायो रा नोंजों बुलायनो फैदों नै आं नोंजों बुलायनो फैदों आंनि हिन्जावखौ नों मा एफा गाज्रि गाज्रि बुंनानै भिडिअ होबाय थायोब्रा आं नुगासिनो दङ ना देब्रा मोजां रायलायलाय आं नोंखौ नेगासिनो दंनो नों बहा दङ मबाइल सवाब्रा नोंनि खानाय सिंग्रायावहाय आङो नोंजोंहाय नेगासिनो दङ बुलायनो होननानैहाय माथो नोंलाय आंखौ बुलायनो लिंहरबाय थादोंमोन ओइ मोजां रायलायग्रा आंजोंहाय हा भिडिअ कल नाङारा आं खोनाखादों दे नों एसे साइडआव थानानै रायलाय आंजोंहाय दे एसे साइडआव थाना रायलायलाय थैनोबो आं रागा जोंदोंलै नों आंनि हिन्जावखौ बिदि भिडिअ होबाय थानाङा होदोंब्रा आं नुगासिनो आं दा बावैसो नुबावदोंसो नै ओइ मा हरनो नों गाव हगारनायखौ नायलाय ओइ र' मासनि दा दानबाय जोंना एल'ग्रा सार बियो मानो दानोब्रा मानो दानो गिदों नामा एसे साइडआव थांना मानो दानो फनखौलाय ना गिदों मा नों भिडिअ बानाय बुलायनो लिंहरनायखाय आं फैदोंमोनलै होद बेरायनो फैयाखै आङो नोंजों बुलायनोसो फैदों नोंजों बुलायनोसो फैदों दा बानायबाय थालै आंजों बेरायनोबा फैबाय दा एल'ग्राखौ मोजां प्रेंक खालामगौमोन आं ओमफ्राय दाथ' आंखौ सिनायाखिसै आं सोर रावखौबोथ' हमाखिसै आं नाम्बार गोदानसो फन बुदों आं इजों बुयलाथ' नंगौमोन इयो आंखौ ओंखायनो आं दस्रा नाम्बारजों फन बुदों दा सबायाव बिजि दंनो ओंखायनो एसे धोरोमनि खामानियाव थानाय दा ओंखायनो दा डिस्टार्ब खालामथ'लै आं बेनोसै लोगोफोर ओमफ्राय दा भिडिअखौ नुब्लासो ए नोंसोमोन होनगोन आंखौ